दिनै रौतानि बरलेण्ड फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा खुंनो थाखाय गाहाय खाम्फा गायसननाय जादों आरो बे जथुम्माया फैगौ जानुवारि दाननिनो 26, 27, 28 आरो 29 सानब्रैनि हाबाफारि लानाय जागोन। जों आसा खालामदों बे कनफारेन्सखौ जाफुंसार खालामनो थाखाय जिहेतु जों उदालगुरि जिल्लानि बेनिखायनो जों आलासि सोंग्रा हिसाबै खुंग्रा हिसाबै बिबान बाननो गोनां जाहैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि थैनाय थांनायजों लोब्बा लाखिनाय खामानि मावबाय थादों जोनोम समनिफ्रायनो आरो दासिम मावलांगासिनो दं। दासिमबो जोंहा थांनाय 2020 मायथाइयाव जि बिटिआर सुक्ति जादों बिनि गोबां खामानि मावफुंनो गोनां दं, इमप्लिमेन्ट खालामहोनो गोनां दं। बेनिखायनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद जिहेतु बे सुक्तिनि सागान होग्रा मोनसे सागानगिरि मोनसे फसंथान, बेनिखायनो जों नैबे फसंथान बे आफादनि अराय गोथां आरो गोख्रों जानो थांना थानायखौ लुगैयो। मानोना जोंहा गोबां खामानि मावनांगोन आरो जातिखौ दावगाहोलांनो थाखाय साखोन सिखोन फोसाबलांनो थाखाय गोबां खामानि मावनो गोनां आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। जिहेतु फैगोन 2027 मायथाइयाव बोसोरथाम जासिगोन बिटिआर गोरोबथानिखौ, दा बे खालि बर'फोरनि थाखाय मोनसे गोदानफोर रादाब सफैनो हागोन। जों इटिमेटे बेखै जिफोर एग्रिमेन्टनि खामानि माबाफ्रा जाफुंजोबाखै बिसोरखौ जाफुंनांगौ होननानै दासिम सरकारजों सावरायलायबाय थादों आरो जों आसा खालामदों बे समाव जों किसुमान माबाखौ फोसावनो हाहैनाय बायदि अबस्था जागोन। जोंहा सिमा बांहोनायनि बाथ्रा थाबाय, बेनिफ्राय गोबां फसंथान इन्सटिटिउसनफोर बिदि गायसननायनि बाथ्रा थाबाय। ओरैनो सोलोंसालि गायसननायावथ' खोब बारा बेले बेजे जानांगौ बाथ्रा गैया, खिन्थु जोंहा सिमा फोसावनाय आरो गोदान बियाब बानायनाय बे बाथ्रा दं। बेनिखायनो बेखिनिखौ जों मावफुंनो जेसेबां हायो नाजादों आरो जों बुंबाय थादों जे 2022 मायथाइनि भितरावनो बेखौ जाफुंसार होनांगौ। खारन बिनि उनावहाय इलेक्सन खाथि जाबाय सरकारा जिखुनु गोदान थांखिफोरखौ मावफुंगिनाय मोनसे फैयो। बेनिखायनो जों 22 मायथाइनि गेजेरावनो जोंनि सिमानि आरो बियाबनि थिग खालामनाय खामानिखौ जों मावफुंनांगौ। बेनिखायनो जों बाउन्डारि कमिसननि जायफोर बिबानगिरि दं बिथांमोनखौ खावलायबाय थादों आरो जायजों चेयारमेन बिथांखौ खावलायबाय थादों। जों आसा खालामदों बे अन्तत 2022 मायथाइनि भितराव जाफुंगोन आरो बेखिनिखौ जों अन्तत फोसावहैनो हानाय मिजिंखौ थिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सनि जि तारिखखालि जि अक्ट'खालि जा सुक्ति जादों बे सुक्ति जानाय अक्ट'खालि जों अन्तत फोसावनो हागोन नामा बेखौ जों मिजिं थिदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिसन। बे एग्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।